감사하고. 아, itu hal genji, ha? Genji. Begot কি আছে? खुलुमबाय बे समाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलनि जानानै बरायबाय। जों दिनै मोनसे जायगायाव थांनो होननानै फैदोंमोन। हरखाबै लामायाव सासे मानसि गोग्लैनाय नुदों जोङो। बेखौनो मोनसे भिडिअ बानायनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। अब्ला नोंथांमोना आंजों फैनो हागौ। बे जाहैबाय फिजिकेलि हेन्डिकेप, मानसिया सिखांनो हायाखै आरोना, गोग्लैना थानाय नुदों। दानिथ' एकदम गोग्लैथारनायमोन आरो सिखांनो हायाखै। बेखौ नुनानै आङो गोसोखांबाय थिखांनानै होनो होननानै। उठिब পৰা নাই? ক'ত যাব আপুনি? হা? Hatiam kadang. হাতিয়াম ক'ত যাবি? এতিয়া কেনেকৈ যাবি? Muka ni kapan mana? খোজ কাঢ়িব পাৰিবি? হা? পাৰিবি নে নাই? হা? বেমাৰ পানী নেকি নেকি? ৰাস্তাত খোজ কাঢ়িব পাৰিবি নে নাই? খোজ কাঢ়িব নোৱাৰে নেকি? Uskar banure. অঁ পৰি গ'ল। উঠিব পাৰিবি নে নাই? Wala mana? পাৰিবি? বিহু কেনেকৈ গ'ল? Iba lagi sih. ভালে হৈছে, ৰ'বচোন ৰ'বচোন, মই এটা কাম কৰি আছোঁ। তাৰ কাৰণে মই এটা মোৰ বেগত আছেতো, অলপ উপহাৰ দি দিওঁ বিহুৰ নামত। মোৰ বেগত অলৰেডি থাকে। বিহুৰ নামত এটা আৰণিও দি দিওঁ নেকি? হ'ব? Good. আৰু এটা আছে, এইটো গামছা। হা, গামছা পাব। আৰু এইটো হ'ল গেঞ্জি। হা, গেঞ্জি। বেগত বেগত কি আছে? Muka. এইবিলাক ল'ব নালাগে, এইটো খাব নালাগে, গম পাইছা? যাব? খোজ কাঢ়িব পাৰিব? লাহেকৈ যাব। अब्ला नोंथांमोना नुबाय नङा होमबा? जों लामायाव थांनाय समाव गोग्लैनानै थानाय नुबाय, जों थिखांबाय। अननानै नोंथांमोनखौबो बे समाव खावलायनो लुबैदों आरोना, बेबायदि नुयोब्ला नोंथांमोनाबो सहाय खालामदो। आंनि दिन्थिनो थाखाय नङा, बेखौ नुनानै जेन सोलोंनो हायो, बेखौ जोङो आसा खालामबाय आरो। दे जाबाव दादा, थेंक इउ दादा। अब्ला फैदो जोङो थांफिनोसै जोंनि जायगा फारसे। थेंक इउ स' माच, गोजोननाय थाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामनानै होदो, आरो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोना नेनानै थादो। थेंक इउ स' माच, खुलुमबाय।